खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव बे समाव स्मार्ट सिटी गुवाहाटी नोगोरा दैनि सिङाव गुवाहाटीनि लामा सामाजों बेसेन गोसा गारि मटरफोरा खाराखै बे समाव गुवाहाटीनि लामाजों नाव जावनो गोनां जादों नावनि गेजेरजोंसो सुबुंफ्रा थांलाय फैलाय जानो गोनां जादों उन्दै गथ'साफोर बैसो जानाय आरो गुबुन गुबुन सुबुंफोरखौ नावनि गेजेरजों थांलाय फैलाय जानायखौ नुनो मोननाय जादों रुक्मिणीगाव बेलतला काहिलिपारा हाथिगाव जु रड खानापारा जालुकबारि गासैथिंबो दैबानाजों बुंफबदों गुवाहाटी नोगोरा दैबाना जानायनि जाहोनाव गासैबो दखान सहरफोरखौ बन्द खालामनानै लाखिनो गोनां जादों फारसेथिं फरायसालिखौबो बन्द खालामनो गोनां जादों थांनाय फैनायाव गासैयावबो हेंथा जानानै फैदों लोगोसे मोब्लिब गैयै जादों दैबानानि थासारिखौ नायगिदिंनो थांनाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि गारियाबो दैनि गेजेराव नांथानानै थानो गोनां जादों बेबायदिनो मोनफ्रोमबो लामायावनो दैजों आबुं जादों आरो गासै गुवाहाटी नोगोरानो बे समाव दैनि सिङाव थानो गोनां जादों हा गिसिगानायजों गुवाहाटीनि बन्दा सफाय दङावबो साथाम सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों साथामनि मादाव सासे आइजो आरो सानै उन्दै गथ'साफोर गुवाहाटीनि सान्तिपुरावबो वाल बायसिनदों जायजों गोबां खहा जानो गोनां जादों बेबायदिनो फारसेनिफ्राय खहा लाबोदों गुवाहाटीयाव 1955 मायथाइनिफ्राय लानानै 1986 मायथाइसिम बर'नि हारिमुखौ माहारियारि थाखोआव दिन्थिहैनाय मोसाखावरि आइजोफोरखौ बिटिआर सोरखारनिफ्राय मान बावदों क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों मोसाखावरि आइजोफोरखौ बरायदों मोसाखावरि आइजोफोरखौ बिटिआर सोरखारनिफ्राय बरायनायजों लोगोसे 50,000 रां ममेन्ट होनानै मान बावदों मान बावनाय हाबाफारियाव प्रमद बर'जों लोगोसे मन्त्रि रन्जित कुमार दास बिथाङाबो बाहागो लादों प्रमद बर' बिथाङा बेखौनो फोरमायथिदों दि बर'नि हारिमुखौ गिबिसिन माहारियारि थाखोआव दिन्थिहैनायखौ जों माब्लाबाबो बावनो हाया बेनिखायनो बर' हारिमु आफाद बर' रेडिअ आर्टिस्ट एस'सिएशन आरो बिटिआर सोरखारनि बानजायनायाव मान बावनाय जादों बर' हारिनि हारिमु कृष्टि बागुरुम्बा बायदि मोसानायखौ गासै भारतआवनो बिथांमोनहा मिथिहोदोंमोन बेनिखायनो जायफोर थांनानै दं आरो जायफोर रुंसारि जाबाय बिथांमोननि न'खरनिखौ लेंहरनानै बरायदों होननानै फोरमायथिदों आरो बिथांमोननि मुङा जाहाथे अराय थायो बेनि थाखाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 25 फिट गोजौ पिलार बानायनानै 170 मोसाखावरिफोरनि मुंखौ लिरनाय जागोन होननानैबो फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा बेनि अनगायैबो जायफोर हारिमुवारि आफादफोरनि बानजायनायाव बर'नि हारिमुखौ सोनाब बंग आरो आसामाव फोथांनानै लाखिबोदोंमोन बैफोर गासै मोन 14 हारिमुवारि आफाद बा कमिटिनोबो 5 लाख राङै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा बिटिआर सोरखारनिफ्राय मान बावनायखौ लानानै गोजोननाय फोरमायथिदों मोसाखावरि बिथांमोनहा थांनाय 1957 मायथाइयाव दिल्लीयाव बागुरुम्बा मोसाहैनानै फार्स्ट प्राइज मोननो हादोंमोन होननानैबो फोरमायथिदों प्रमद बर' सोरखाराव बिटिसिआव बिजाब साप्लाइ खालामनायनि मुङाव खौथि रां जाख्ल'नाय जानायनि दिल्लीनिफ्राय लिगेल नटिस फैदों लिगेल नटिस फैनायनि उनाव बेनि सायाव नायबिजिरनो थाखाय इनकुवेरि कमिटि दानाय जाबाय नाथाय नायबिजिरनायनि उनाव माबाफोर फिथाइ मोननो हागोन ना बे मोनसे गिदिर सोंथि रायजो राजानि टिकानि कमिसन आरो गुबुन गुबुन बिफानाव जाख्ल'नाय जानायखौ खोनादोंमोन नाथाय प्रमद बर'नि सोरखाराव सोलोंथाइ बिफानाव जाख्ल'नाय जागोन बेखौ माब्लाबाबो सानाखैमोन होननानै बुंथिदों पृथ्वीराज देब मेसा आरो जाख्ल'नायखौ लानानै जायनो नायबिजिरनो थाखाय बिबान होदों बिथां हब्दराम राभाया UPPL निनो दैदेनगिरि आरो प्रफेसनाव उखिल होननानै फोरमायथिदों जुदि नायबिजिरग्रायानो गावनि दोलोनि अब्ला नायबिजिरनाया मा महर मोनगोन बेखौ रायजो राजाया मिथिखागौ होननानैबो बुंथियो पृथ्वीराज देब मेसा बेनि अनगायैबो लिगेल नटिसनि बायदिब्ला बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि नेहाथारि अमरज्योति बर्मना 1,05 लाख रां कमिसन लादों जुदि बे राङा बा कमिसना प्रमद बर'नि आखायाव थाङाखैब्ला मानो अमरज्योति बर्मनखौ दासिमबो सासपेन्ड खालामाखै होननानैबो सोंथि खालामो पृथ्वीराज देब मेसा बोथोरनि गाज्रि थासारिखौ नोजोर होनानै फरायसालिफोरजों लोगोसे दिनै जानो गोनां आनजादफोरखौबो बन्द खालामनो फोसावबाय गुवाहाटी इउनिभार्सिटिनि सिङाव दिनै जेसेबां आनजादफोर जानो गोनां दंमोन बेफोर आनजादखौ बोथोर गाज्रिनि थाखाय दोनथ'नाय जाबाय
दिनै जानो गोनां जाय आनजादखौ दोनथ'नाय जादों बे आनजादनि अक्ट'खौ उनाव फोसावफिननाय जागोन आरो आद्रा आनजादा जेरै होखानाय जादों बेबायदियैनो जागोन होननानै गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय नटिफिकेसन फोसावदों। ओजोंहाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गासैबो सोरखारि आरो सोरखारि नङै फरायसालिफोरजों लोगोसे अंगनबादि मिरुआवबो दिनै बन्द फोसावदों। जायफोर बर्ड एबा साप्लिमेन्टारि आनजाद होदों बिसोरनि थाखाय बे एप्लाइ जानाय नङा। तामुलपुर जिल्लायाव फैगौ साननैसिमाव गोबां अखा हागोन होननानै गुवाहाटीनि IMDआ फोसावनायनि सायाव बिथा खालामनानै आरो जायनाखि गोबां अखा हाबाय थानाय आरो बारहुंखा बारनायजों गोबां फरायसालिफोरनानो गोबां खहा जादों, फरायसालिफोरनि थिं बिरखारदों। बेनिखायनो फरायसाफोरनि रैखाथिखौ नोजोर होनानै दिनैनि सानाव तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सोरखारि आरो सोरखारि नङै गासैबो फरायसालिफोरखौ बन्द फोसावनायजों लोगोसे अंगनबादि मिरुआवबो दिनैनि सानाव बन्द फोसावदों तामुलपुर जिल्ला प्रशासननिफ्राय। BTechनि PNRD बिफाननि सिङाव VCDCनि सेक्रेटारि पस्टनि थाखाय नोंथाङा एप्लाइ खालामदोंमोन नामा? जुदि नोंथाङाबो VCDCनि सेक्रेटारि पस्टनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोनब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। आनजादनि अक्ट'खौ फोसावनानै होबाय। जायनाखि PNRD बिफाननि सिङाव VCDC सेक्रेटारिनि साख्रिनि फोसावथायखौ निउज प्रिन्ट मिडियायाव फोसावनाय जादोंमोन। दा बे साख्रिनि आनजादा 1 जुनाव जासिगोन। BTechनि मोनबा जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन कलेज बा SS स्कुलफोराव आनजादा जागोन। एडमिट कार्डखौ CSBनि अफिसियेल वेबसाइटआव आपल'ड खालामखानाय जाबाय। जाय बिथांमोनहा VCDCनि सेक्रेटारि पस्टनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोनहा एडमिट कार्डखौ डाउनल'ड खालामनानै लानो हासिगोन आरो आनजादा 1 जुनाव जागोन। बोथोरनि थासारिखौ लानानै आसाम सोरखारनिफ्राय खौरां मेल। जायनाखि रायजोआव दासान्दि थाद'नाय गैयै अखा हागासिनो दङ आरो माखासे जायगायाव दैबाना आरो हा गिसिगानायफोरा जागायबाय आरो गिख्रंथाव महर लाबाय। बेखौ लानानै आसाम सोरखारनिफ्राय खौरां मेल। आसाम सोरखारनिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि बांलादेशनिफ्राय गोबां जोमैया जोंनि सा सानजा भारत अदेबानि नर्थ इस्टआव फैदों। जायनि थाखाय आसामजों लोगोसे सा सानजा भारतआवनो अखा हागासिनो दङ। फैबाय थानाय साननै सानथामाव आरोबाव गोबां रोजा अखा हाबावगोन होननानै फोरमायथिदों। आसामनि माखासे जिल्लाफोर जेरै कामरुप मेट्र' बेफोराव गोजा गाबनि सांग्रांथि फोसावदों। लोगोसे नलबारि, उदालगुरि, बाक्सा, बरपेटा, बङाइगाव, चिरां आरो माखासे जिल्लाफोर नलबारिनिफ्राय लानानै क'क्राझार जिल्लासिम गोजा गाबनि सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियाननिफ्राय। ओजोंहाय वेस्ट कार्बि आंलं, डिमा हासाव, हाइलाकान्दि बेफोरावबो गोबां अखा हागोन। जायफोर जायगाफ्राव दैबाना आरो हा गिसिखानायनि आसा दं बैफोर जायगाफ्राव जाहाथे सुबुंफ्रा सांग्रां जानानै थायो बेनि थाखायबो खावलायदों आसाम सोरखारनिफ्राय। आरो रायजोआव जानाय दैबानानि थासारिखौ नोजोर होनानै 9 जायगायाव NDRF, 58 जायगायाव SDRF आरो 6 जायगायाव DDRF खौ थागथियारि खालामनाय जाबाय आरो FCIनिफ्राय 20,000 मेट्रिक टन माइरंखौ जिल्लाफ्राव दैथायहरबाय आरो दैबानानि थासारिखौ सामलायनो थाखाय 100 कोटि रां होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों आसाम सोरखारनिफ्राय। रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गोलोम बोथोरनि अफार लानानै फैदों चिरां जिल्ला काजलगावआव थानाय MMH अट' श'रुमा। अफारफोरा जाहैबाय जायखिजाया साखा खबनै मटर साइकेल बा स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे सिलिं फेन गंसे मोननो हागोन। बेनि अनगायैबो गोजाम मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटिबो मोननो हागोन। जायखिजाया मटर साइकेल आरो स्कुटि बायोब्ला बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। SP160 मडेलनि मटर साइकेल बायोब्ला 32 इन्सि LED टिभिबो मोननो हागोन। बेनि अनगायैबो एक्टिभा 110 आरो डिअ 110 मडेलखौ बायोब्ला 3,000 केशबेक मोननो हागोन नोंथांमोना। गोरलैयैनो फाइनान्सआव मटर साइकेल नङाब्ला स्कुटिखौ मोननो हागोन आरो ल' डाउन पेमेन्ट होनानैनो जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथांमोनहा बायनो हागोन। थाबैनो नोंथांमोनहा बे खाबुखौ लानो हागोन। गोलोम बोथोरनि थाखाय काजलगावनि MMH अट' श'रुमा फोसावनाय बे अफारा 5 मेनिफ्राय जागायबाय आरो 5 जुनसिम थागोन। मोजाङै मिथिबावनो थाखाय 8720957824 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।